नोंथांमोना निश्चय एफकेबी नैबे एप्लिकेशनावहाय प्रब्लेम मोनदों जानांगौ ना कमेन्ट्सफोर फैनायखौ नुनो मोनदों डिपॉजिट प्रब्लेम बायदिसिना बेबायदि ना प्रब्लेम्स जेबो थानाङामोन माथो बेबायदिनो जोङो डिपॉजिट खालामनो हायो नै बेहाय माबायदि अपशन मोनबा दंखायो ना डिपॉजिट विथड्रल सिगनेल बेबायदिनो एफ आरो सार्ट जोङो बे खनायाव थांनानै डाइरेक्ट कन्टेक्टबो खालामनो हायो टेलिग्रामावहाय प्रब्लेम थानो नाङामोन जोङो डाइरेक्ट नैबे डिपॉजिटआवहाय थांबाय नैबे अपशनाव डिपॉजिटआव जोङो फार्स्टनियाव थांनानै जायखिजाया मोनसे बेवहाय सेलेक्ट खालामबाय बे मोनथामनि बिथोरावहाय बेवहाय जोङो नैबेहाय एमाउन्टखौ होबाय 700 बा 700 1000 बा 1000 आं बेयाव 1000 खौनो होबाय हमनानै ला आङो बेखौ साबमिट खालामबाय बेबायदि साबमिट खालामबा बेयाव इउपिआई फैगोन जोङो इउपिआई फैयोब्ला जोङो बेखौ स्केन खालामनो हागोन आरो ना बेखौ स्केन खालामनानै नैबेयाव इउटिआर नाम्बार बेबायदि माने बेहाय इउटिआर नाम्बारखौ जोङो होनो हायो बेहाय इउटिआर नाम्बारखौ जोङो होनानै साबमिट खालामनोबो हायो आरो होआब्लाबो माने डाइरेक्टलि माने फैसाया बेवहाय हाबखानांगौ आरो ना हाबखायो आरो बांसिन माने पेटिएमफोरजों मोजांसिन आरो ना पेटिएम आरो गुगोल पे बेजोंहाय माने हाबो थाबैनो हाबो आरो ना माने प्रब्लेम बेबायदि गैया प्रब्लेम्स आङो मोनाखै जोङो बेवहाय गोबां अपशन दङ बेबायदिनो 700निफ्राय लानानै गोबां दङ जों खालामनो हायो आरो बिनि उनावहाय जोंहा बेलेग बेबायदि जेबो प्रब्लेम्सफोर गैला जोङो नैबे सिगनेलाव थाङोब्लानो मोनखायो टेलिग्रामखौ आरो जायफ्रा एप्सखौ डाउनलड खालामनानै लायाखै नैबे एप्लिकेशनाव एप्सआव डाउनलड खालामनानै लायोब्लानो जाबाय माने जोङो फार्स्ट टाइम रेजिस्टार खालामोब्ला खालि बेबायदि अपशनखौल'सो मोनोना बे अपशनखौल'सो मोनगोन बिनिफ्राय जोङो नैबे एपआव फैनानै बे एपआव फैनानै जों बेखौ डाउनलड खालामनानै लानांगोन आरो ना अब्लासो एप्सखौ जोङो मोननो हायो प्रब्लेम्स बेबायदि जेबो गैया नैबे खनानियाव बे सादाव जोङो थांनानै टेलिग्रामाव कन्टेक्ट खालामनो हायो प्रब्लेम बेबायदि गैया जोङो बेबायदिनो नैबे खनायावहाय नै बेवहाय मोनसे अपशन दङ ना बे माइनाव जोङो थांबाय नै बेहाय बेंक नं फैखागोन नैबेयाव टिमनि सिङाव बेयाव बेंक नं फैगोन जों बेवहाय बेंक एकाउन्टखौ एड खालामनो हायो एसेट्सआव थांनो हायो बेबायदिनो आर्निंफोरखौ बेहाय नुनो मोनो आरो ना बेबायदिनो जेबो माने बेवहाय प्रब्लेम्स गैया बेबायदि जोङो माने आर्निंखौ खालामनो हायो लोगोफोर जेबो प्रब्लेम गैया आर्निंआथ' जागासिनो आरो नैबे जोंहा माने ट्रेडिंनि टाइमा ना बेबो जाहैबाय 4टानिफ्रायनो जोङो टेलिग्रामाव नैबे सिगनेलाव जोङो हाबबानो लगे लगे जोङो बेखौ मोनगोन बेबायदि दा बेयाव रिल'ड लादों सार्भारनि इसु थानो हागौ खिन्थु बे जायो आरो ना टेलिग्रामाव बे सिगनेलाव थाङोब्लानो बे अपेन जागोन बेबायदि अपेन जागोन बेवहाय जोङो गोबां बेबायदि भिआइपि लेभेलफोरखौ जोङो नुनो मोनो आरो ना बेबायदिनो बेहाय जोङो कन्टेक्ट खालामनो हायो आरो पार्सनेल मोनगोन बेहाय नै एफकेबि बेहाय बेबायदि माने बिसोरो रिप्ले खालामो आरो ना बेखौ एफकेबि अनलाइन सार्भिस बेहाय रिप्ले खालामो जियानो हक लोगोफोर जायफोरा इनभेस्ट खालामनो सानदों हागोन आरो गोसो गैयैफ्रा खालामाबाबो जागोन जेबो प्रब्लेम गैया नो प्रब्लेम ना बिदिनो जोङो बेहाय ट्रेड खालामनो हायो नैबेयाव दा टाइमा फैगोन माबे मोनसेया जायो जों बेखौ लानो हागोन बेयाव जोंनो क'डखौ हरखायो बेखिनियानो लोगोफोर